लोगोफोर सेराव आदा खबाय नै खथासेयावनो खबाइसे लोगोफोर ओमफ्राय नै बेयो फिथिख्रि आरि बेखौ सायनो हरग्रोनोसै आरोना खबाइसे जाखानाय बेयो थेंगोना दंजोबोलै मामि हांनाय दंबावोसो लोगोफोर जाबाय बोरजों नास्राय फैबावबाय माथाम खनसेलाय नै लोगोफोर सोर नांगौरा हेल' फ्रेन्ड्स नै जोंहा बिमा फिसा ना लायनोसैलाय आरोना खदाल लाखाबाय जों सानैल' सारगोन आरोना खदाल लाखाबाय ओमफ्राय स्टेन्डबो लाबाय रावबो गैया नालाय खेबग्रा नोंथांमोनहा बेसेबां मोनो नायलांदोलाय आरोना स' भिडिअखौ स्टार्ट खालामसैलाय नै बिसिनिथिंजाय टमेट'खौ मा सिस्टेम गायो लोगोफोर दिरुं होलायलायो आरोना नै ओमफ्राय नै जा बुरजा खानानै दोनदों बुरजाथार नै जाना लायनो नागिरदों हा वीडियो ಮಾಡಿದ್ದೀನಿ नै इसेबाय बोराया मालाय हाग्रा लांफैदों गांसो लांफैदों आरोना मोसौनो हैनो जोंना बोराया सिनायथि आरोना नोगोदनो नै दैयानो रानजोब्बाय लोगोफोर एकदमबारे सारनोथ' नोगोद मोजां मोनसिगोन आङो दैयानो गैला आरोना मोजांथार हाजो खाथियाव फैलायबाय नै Pani mama hombai ha nugget nasi menbe nama wa oke jadi kana mau ya bener le noi naya sayur thajbai sata donya bai thengna jobar na ampai ni nasra korol dai lokapar galam dei jasbai arana nei fichiba ja sarbai arana नै फार्स्ट टाइम सारदों आरोना आं हारसिं ओमफ्राय मामिया ना खनदों वा नै लोगोफोर सेराव गिदिरखा आं मासे मोनदोंमोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौनो होआसै आरोना नास्रायखौ दोनदों गैया खनहरनांगौ ना फिथिख्रिया गिदिर मा गारियाव हमबालाय सुवा हाबनो गोरलैसो नै लोगोफोर नास्राय बोथिया आधा खबाइ जाखाबाय आरोना नै बे दंबावोसो बाहाय फिसा फिसाखौ सोदों ना फिथिख्रि आरिखौ आधा खबाइ नै खथासेयावनो खबाइसे लोगोफोर नै दस्रा जायगायाव फैबावबाय आरोना लोगोफोर मामिया थेहैगोरबाय बेहाय एसे गोथौ आरोना दैया बाहायबो थागोनदां लोगोफोर नाया नायनोसै बेसेबां मोनो नोंथांमोना नायलांदो नै सारजेनबायबो ओमफ्राय हाबजेनबायबो लोगोफोर नाया दैयावलाय गोथौखा आरोना नै
달래보래 래. 무슨 닭갈비? 야. 대박 났어. 나야 엠포스. 아, 바보 비벼라 나 다시 लगập 감라 파더나. 에이 마마라보다 코타니खौ जों सारखांबाय नै बेबो खांबाय नाखौथ' नायदो ना बेसेबां मोनदों 엔자토 बामिबो दं नास्रायबो दं बोथिया गिदिर गिदिर दं नै खनसे आरोना बिनिखौ नोगोर मोनखादों 나 एलेंबो दंबावोलै नै लोगोफोर खबाइसे जाबाय नैबेहा ओमफ्राय नैबे आदा खबाइ बाहाय नास्राय नुस्राय दङ बाहाय ना फिथिख्रि ना मावाजोब आरोना थेंगोना फिसा फिसा नै लोगोफोरखौ सुनोसै आरोना ओमफ्राय सायग्रोनो हरनोसै नास्राय बाय दङ ओमफ्राय नै बेयो फिथिख्रि आरि बेखौ सायनो हरग्रोनोसै आरोना खबाइसे जाखानाय बेयो नै बेखौबो सुनोसै नास्रायखौ मा दंबायलाय हरै नास्राय गिदिर दंथ'लै आयै ओस आदि थेंगोना दंजोबोलै बामियाव थाब थाब थैग्रा नाखौ सायनो हरगोनसै आरोना लोगोफोर सनियानो ओमफ्राय नै नास्राय बोथिया आरिखौ दोनसै खबाइयाव नै गोसोम गोसोम जाजोब्बाय आरोना नैबेहा नास्राय गोजाबाय ओमफ्राय बोथियाजोब बामिबो ओंखाम जाग्रोनो फैबाय नै लोगोफोर ओमफ्राय बिनि उनाव सारबावगोन आरोना ओंखाम जानो थालिर लायलायनोसै हर जरायबायबो लोगोफोर ना सावनोसै सावनानै बाथोन जानोसै नै नास्रायखौ आरोना नैबे थाइजौ बिफां खाथियाव जानोसै थाइजौबो मोनबाय नै थाइजौ बिफां खाथियाव गोखै नङा जोंनि बायदिसो थाइजौआनो ओमफ्रायथ' रावबो जायाखै साला गोखैया नङा नङाबा बे थाइजौआ दैल'दाम बामि हांनाय दंबावोसो लोगोफोर बाब मबाइलावसो फिसा नुयो जाबाय बे बोरिया थास' आथिं खान्थाल बेगर लोगोफोर बेदर ओंख्रि दाना हो जागोनसै नै गोथाव गोथावखा दिनै ना जानोसै लोगो ओंखाम उखैबाय फुंनिसो जायाखै लोगोफोर दुब्लि बारियाव जायोबा बिराद खहाबजोबो ओंखामा नोगोर खहाबो लोगोफोर नोंसोरबो बिदिनो खालामनानै जादे लोगोफोर जानो दा लुगै दे बरिया जाबाय जों दिनै बाथोना मोदोमो बाथोना बोरै ना बामि हांनाय रोखोम बामि हांनाय
nè ui giời Iya dalam barang. tunggu Tapi orang itu. 그 하는 거 보면 잔치하는 알고 감자성났네. 나이라고फोर जा गुवार आरोना ओमफ्राय बैहायबो बैसिम आरोना बैसिम दै दङ ओमफ्राय नैबाहाय दा एसे थेस'गोन ओमफ्राय दैया दा फैथोंसै एसे सारबावनोसै लोगोफोर लोगोफोर बिनिखौ बेसेबां मा मोनबाय दोनगोनसै खनखांजोब्बाय नास्राया बेसेबां मा मोनदों Đây, kita cari bahannya. Cepat. Cepat. Mana ini masih nak? Masih. oh my god Macam. không bay sợ ơi là bị bức khóc mau về tao không xin đâu Không vậy. đúng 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 bố ơi han được thấy không phải là phải thâu nó bị cái bức na bị phết đường tôi đi hôi lão tôi đi làm cái ra vậy ra vậy tôi đi bức Con đập Hamla. sai cái bên rồi nó Nơi khu bay xí ra lại bay लोगोफोर दहाय सारनाया ओमफ्राय नैबेहाय दंबावोसो बे दहायनि नैबे दा सारनाय ओमफ्राय नैबेबो दा सारनाय खबाइसे जाबाय आरोना बिसोरो ओमफ्राय बे दहायनि खबाइसेखौ लखबनोसै नास्रायखौ दोननोसै आरोना नैबाहाय बामिया बामिया गिदिरथ' एसे ओइ थांगोनलै गिदिरथार नास्राया
홈 자야. ơi ơi 밤이야. 어카부 하가신 लोगोफोरनाय दैलां बेखौ गैला अखाबो हागासिनो नाबो सारगासिनो लोगोफोर एन्ट्रेसआनो बारा आरोना गरमाव अखा हादों आरो नै नाजों ना जालायबाय सारखांलायबाय बिथिंजाय बैखौ सारबावगोन थ' लेथ्रा जागौलायबाय नास्राया लेथ्रा जाबाय नाया नास्राय आदार ओंखारदै खनसेलाय गावनि आइजो फिथिख्रि ओरैनो जासै माबे लागाव लोगोफोर नाया खि ना सारलायबाय आइजो नास्राय आइजो नास्रायजोब बिथिं खनसेलाय नै लोगोफोर खनसेलाय नै ज' सुनसै आरोना लोगोफोर सै आइयो फैग्रोबाय फार्स्टआवनो बामि होबाय देन्जार नास्राय जोब्बाय बामि गिदिर मानै नास्रायखौ दोनसै लोगोफोर माहै ना जानाया नै दोनसै बिसोरखौ मालाबा जानोसैलाय सायनो हास्लाबला देन्जार बरिया खालै गै होबाय हनै थेग्ला बारबाय बे गासिबो फोरानजोबगोन लोगोफोर सोर नांगौब्रा ओमफ्राय गिदिरखौ जागोन नै सासे सनियाया सायनानै मेंग्लिजोब्बाय सायबावनांसिगोन आरोना बेहा सायनानै दोनबायनो बेखौ फोरानगोन नै नास्राया जा मोनखादों आरोना लोगो देखो